गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो बरायना लाबाय सनाफोर नै आं एसे मोखां सुवा गन्थं सुवानो गासिखौबो बरायना लाग्रोबाय सनाफोर आंनि अननाय जासिहरबाय एसे खामानि मावस्रांनो नागिरदों आं सनाफोरनि मोखांबो सुवाखै गन्थंबो सुवाखै नै हंला हंथा जाजोबना दं नै पर्दाया जेरैथिंबो पर्दा गैया दिनै सोमजोबदों आङो एसे बसन्त बादि गोसोम गोसोम जाबाय नालाय एसे ब्लिचिं होनानै सोमदों आङो सनाफोर खामानिया दिनै एसे हेभि जालायगोन आरो सनाफोरनो मटर एसे खाबाय आं नै दायो माबाजों जानोसैलाय मैयानि फुल कफि लाबोनाय दङ बेजोंनो जागोनलाय आरो ओंख्रिया फुल कफियाथ' बारा गोबाव दोनजाया नालाय आंथ' मैया सेरसेखौनो लाबोदोंमोन दा दिनै जायाबाबो उफाय गैया सनाफोर जाथारनांगोन आंबा खामानि मावसै दे सनाफोर एसे बेमा सोंनाय दं बेफोरखौ एसे हुस्रांनि आङो बिसनायाबो जेबो बोखारस्राङाखै नै एकदम माबायनो दङ नै बुरला जारलायैनो दंजोबो सनाफोर जेबो खनाखै जिफोरखौबो नै आंबो एकदम माबा सिखारनायानो लेट जाखादों सनाफोर आं गोदो मोनथारदों आरो मोनायाव मोजांखौनो उन्दुनो हाया जानानै मा होनो सनाफोर मैया आङो बे फंबायनाव थांनाया हेलमेटखौनो बावबोलायबाय ओमफ्राय बिबोनाङा फन हरदोंमोन ओमफ्राय मबाइल गंसेयावसो हरबायना माबायाव न'आव गालांनाय मबाइलावसो माबायानो जेराव थाङो मोनसे नङा मोनसे बावबोग्रा जाबाय आङो बुस्थुफोरखौनो हेलमेटखौनो बावबोदोंलाय बाबा फन हरलायबायहाय हरफिनबाबो आरो मबाइल गंसेयाव हरलायबाय मायावबा बेस्थ' सानलायबाय बे आंखौ ओइ मामि बाबानो खिथाहरनाय माबाया 9 थारिखसो फेब्रुवारि 9 माबाया फुजानि थारिखआ आं दासो केलेन्डार नायदोंमोन फेब्रुवारिनि 9 थारिखसो गोलैयो फेब्रुवारिनि 9 औ फेब्रुवारिनि 9सो गोलैयो ओइ सोलाबो रायज्लायनो सोलाबो अ फेब्रुवारि माया बांलानि माबाया माया फेब्रुवारिया माबा माबाब्रा 9 थारिखआव 26 मागनि 26 जायो 26 26 थारिख जायो
हाथाय मानजिबावाखैमोन आं सनाफोरनि हाथाय मानजिनोसै मोखां सुवाखै दुगैनोसै खेबसेनो स्र'नो ओमफ्रायसो साहा लोंसै आङो फिसाजोआ सासे उन्दैया रुटि बानायबाय थादोंमोन ओमफ्राय आं दा सावनानै जानोसै गावखौ सावनानै जाग्रोनो थिनबाय आङो सान्दुंआ नै मोजां दुंदोंआनो सनाफोर दायोसो माबायदि जायो थाइजौ बेलाथिनि आसारमोन सनाफोर आं बांसिन माबाखौसो जायो नै मस्ला आं बांद्रायबो जाया जानायालाय गैथारला एसेल'सै सान्दुंआनो माबा दुंहां दुङाहां नायलाय जिखौनो बोस्राजोब जादो दे जादो गुदुंसो जादो दे आंबो जानोसै बेना बे थिं बौनायानो जि खस्थ' जाबाय हामनायालाय हामबाय ओमफ्राय मानसि सासु मानो ना मायो बाग्रायलाबायो उन्दुदलाबायो आंबो जानोसै सनाफोर नायलाय जि गिदिर सालमाइ जादों सनाफोर आंनाव नै बिराद अयनायखा सासोगारो साहा लोंखांनानै दसे थानानै ओंखाम संसै आं बेसे मावनानै जाबावनोसै होननायसो जानोसै बैसोआ थांदों हालो दैलो बानायसो जाबोलायलांबाय खामानि दामानिफोरखौ बेसे मावनानै जाबावनो हाय गसाय होननायसो जानोसै
ओइ मामि क्रिम लाबोय क्रिम लाबो आंनो सिखारनो बाबाय आं जिरायनानै माबा लोथो मेंनाय मोनबाय बै माबाखौ लाबो बादामनिया आयौ आखाइया माबा नांनायसोमोनहाय मिथिया बेजों फुनगोन आं अरे ये क्या कर दिया तू आंखों में क्या बना के रखा है स्पाइडरमैन वही स्पाइडरमैन जेट मोखाङाव बिदि फुनजालाबायो नामा रुथि दांनायसोमोन आखाइया मोखाङा लबा गैला आसार माथ्थ' गोरा बाल बे आं फुनबाय थाग्राखौ लाबासो नामा नोंलाय माथ्थ' गोरा खेवनोबो हाग्रासोसो नै माथो एहे हाबायहाय बिराद मोजां मोनो आङो बेखौ फुनबाय थायो आथायाबो रानथाबनानै थालायबावोब्रा बेथ' बिब'निसोमोनदां नै बेखौनो गाराखै मोनफा मोनफा बिब'नि मोनसे आंनि मोनसे बायनाय आंनाथ' बिदि लेखा बायदिया गारखानायसोमोन आगसिथिं फुनसैहां आगदाथिं दहाय आसार उसार नांनाय आदै खानाया माबा जानानै दङ थनथ्र'ला जोबनानै दं दहम मोनसे आंनाव मानो बिदि सालमाय जायोथाय एकदम सासोगारो नै केमेरायाव नुबावलायदोंसो नै माबाया आरो सालमाया जि गोसा गोसा सायो